दसे बेरायदों र' टेन्टआ मा साफा खालामदों माथो लाथावथावलै दा टेन्टआ मा साफा खालामदों खुलुमबाय आं दायो थास' बिबार खानो सानदों आंनि थास' बिबार खानायखौ नोंथांमोना केजिफोरसिम नुलांबाय थागोन नैबे दै जायगाया malah moजां दा सिखाखौ मोजां गैला सिखाखौ मोजां गैला लानांगौ ओरैनो फिसाजों दादा लासैबाबो ini खारनायखौ नायनांगौ
थैगोन ओमफ्राय नायथ'नि महरखौ नायथारगोन साखाबाथाय मोनखागोन दा बार'बानो लागोन बेफोर इम्पर्टेन्ट आं सासेखौ आंनियावसो आंनियावथ' लाब जादों बेलेगा मा बुंनो थारमाने आंना एसे आंखौ पासता बिसोरो फैबाय मोनबाय थानाय सानैनि जाबाय बेयाव
Dari mana kamu apa? Yang lagi. Apa sih kalian? Masa naik masih ini. Setiap kan ada di kalau di sini apa sama. Malu di bawah sama orang.
เฮ้ยเฮ้ยuống mất rồi thế
นั่งตัวทางนั้นเลยกี่เดือนเฮ้ยเยอะมากเลยเฮ้ยชิบะเอ้ยครับนั่นอีกกาบไทยเป็นดูแล้วभगवान ईश्वर भगवान ईश्वर भगवान ईश्वर भगवान ईश्वर चल आइए ऐसा भगवान ईश्वर ईश्वर भगवान Kalau kayak gitu kok, ang lihat kalau bakar kolang deh, video itu prima sih, ada nang, tuh,
하나 이게 우선 있네.
나간다 그러면 네네 타수로 가야 नायदोसोना नायदोसो बारा हिनजाव सिंखा माखा रानाय बिनो 뭔가지 가다가 타서 그러나 또 타서 그래서 이게 뭐라지
नांगोना मागोबा थास' गासैयाव हा पासस'फोरा दिंखिया रागा दस खावसे हाथाय सेरसेसो जिंखालै गोरा जाना दंबावो